बेलायनो वारजागनाय ति लाजिजागनाय मांप्लि गासै फेका हानि बोसा तिफ्रा सावनि बागै लाजिजागनाय वाराजागनाय हिनफनो फियाबा गुबैजे ओंतं जरावो पातिवै दंगो आबाहायनो मांप्लि गासै फेका दादां सिदा रांजाक त्रिपुरा हानो कुसुं कुसुं बिसिरो बै हाबो बाग्रा रक नायखलांखा बैसिलांखा फियाबा तिरक तिरक बार हाखतरबाय कग्रिबै गोथा लाइफानो कग्रिमानि बिसिंतै हानि बोसारब नायखल जाग्लिया आबनि याकुमु जत्तो हायं गोनांगै ताबुक बर रक नगै तंगो सिवै तंगो परिवै तंगो रायदा चेतै फादार हानि फायनाय तखा कसम रकबाय मानथाय शेप्रो जाकमां लाथे उस्ता रिजाकमां बेसेरो तेबो दास्रेब जाकमां तने जगै तंखो ताबुबो तिप्रा सारक उराम उराम त्रिपुरा हानि बोसा त्रिपुरा सारनि कग्नो फादार हानि बररक एग्जाम्पल रिवै याकुमु फुनुक फुनुगै कग सामानि फियाबा जराबाय बाक्सा ताबुक बुसकांगो आखगै त्रिपुरानि त्रिपुरा सारनि कग्नो तिसावै याकुमु रिवै एबा एग्जाम्पल रिवै त्रिपुरानि त्रिपुरा सारक हाय गमाना मुजुगिया हिनै आईएलपी एबा इनार लाइन पारमिट सानै खरां तिसालायमेनिबो ताबुक नुकजाक तंखा अबाहायनो मांप्लि गासै फेका मेघालया हास्तिबो मेघालयनि शिलंगो होम मिनिस्टार अमित शाहनि दैदेनलुंबाय सालकाबाबाय हास्तिनि एबा नर्थ इस्ट हास्तिनि जत मन्त्रि अग्रनते कायसा नांगौफोरनि कक्साब दंमोननि फियाबा आसला नुकजाखा मेघालय कायसा मथा होम मिनिस्टार अमित शाहनो केबेगै नो आईएलपी नो रेस्ट दे त्रिपुरानि त्रिपुरा सारनि एग्जाम्पल रिवै फुनुंलायखा हाइकी लुकुरक नरकनो वान सुसिदि नरकनो सासिदि त्रिपुरा सारकनि लाइबुमा बर थागै सगैका सिगांनि त्रिपुरा सारनि सिनिमुं दे ताबुकनि अजरानि त्रिपुरा सारनि सिनिमुं बबो हाइकी सिनि जागै तं जरादे तंखौ चांगुरि खावै याकबै याकरबै जबानि बिसिंतै दफानो कमर सुगै तमनो कासुना बागै नरकनो सासिदि कमिनि बिसिंतै लुकुरक